बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बर' वमेन जास्टिस फराम सुंद'बै BWJFआ मैया 30 बोसोर आबुं जाबाय। BWJFआ गोबां गोब्राब सम बारहोना आरो जेंनाफोर सौसिना मैया 3 अक्ट'बराव 30 बोसोर आबुं जाबाय। बे 30 बोसोर आबुं जानाय सानखौ डक्टर अनजालि दैमारिया BWJFनि मावफुं सोद्रोमा लोगोफोरजों सनितपुर जिल्लानि राङापारायाव मैया फिसायै फालियो आरो BWJFनो होनाय अननाय फोथायनाय हेफाजाबनि थाखाय रायजो राजानिसिम BWJFनिफ्राय साबायखर आरो खुलुमनाय बावहरनाय जायो होनना डक्टर अनजालि दैमारि बिथाङा मोखां बिजाबनि गेजेरजों पस्ट खालामदों। बे समाव भारत नाङैनो दुर्गा बिमाखौ बयबो सिबिगासिनो, नाथाय बिमा दुर्गाखौ सिबिनायनि मुङाव आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव सोलिगासिनो दं बोलि बिधान। मिथिनो मोननाय बादिब्ला नलबारिनि बिलिबसर देवालयाव मा 45 मैसो बोलि होदों आरो गुवाहाटि नोगोरमानि उग्रतारायाव गासै मा 9 मैसो बोलि होनाय खौराङाव मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि BPSCनि गायसनगिरि मासिगिरि पानेरि आरो माजबाद बियाबनि बारग' MLA करेन्द्र बसुमतारी बिथांनि रुंसारि जानायाव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि गेदेमा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन, नाथाय मैया बेलासिनि 5 रिंगा 4 मिनिटसो समाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङाबो गेदेमा बिथांनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि बिहोमाया बर' हारिनि गेजेराव जेब्लाबो थागोन होनना फोरमायो। लोगोसे बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङाबो करेन्द्र बसुमतारीनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दिनैनि सानखौ दुलाराय बुहुमनि बर' हारिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव सान होनना फोरमायो। लोगोसेनो बर'नि गोदान फरायसा आफाद BONSUआबो गेदेमा करेन्द्र बसुमतारी बिथांनि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्मनि बिदाया रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि दतमा बाताबारि गामिनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्मनि आंगो बिदा, बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा, दतमा गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि, दतमा दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि, बर' आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लाइब्रेरि काम मिउजियामनि नेहाथारि पुतुल चन्द्र ब्रह्मआ दिनै बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा थांनाय 21 आगस्ट खालाराव जाब्रबथाय जानानै गोब्राब जखम जादोंमोन, नाथाय दिनै क'क्राझार सहराव थानाय MRM देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमायो। खोला दिल्लीयाव खोमसि फोथायनाय। खोला दिल्लीनि लरि कल'नियाव सासे 6 बोसोर बैसोनि सासे हौवासा गथ'खौ बोलि होदों। हौवासा गथ'खौ सानै सुबुङा मोनसे कनस्ट्राक्सन साइटआव गारामा हानानै बोलि होनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया खोला दिल्लीनि लरि कल'नियाव CRPF मावख' लुफुंनाय जायगायाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हौवासा गथ'आ बे कनस्ट्राक्सन साइटआवनो लेबरनि खामानि मावग्रानिनो फिसाज्लामोन। बे जाथायखौ मिथिनानै सुबुंफोरा दायनिगिरि सानैखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायो। दायनिगिरि सानैखौ बिजय कुमार आरो अमर कुमार होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।